साननैनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 3थि थान्दै जख'न्थाइ आरो साहा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि थान्दै जख'न्थाइ बेखौ जिल्ला आरो दख'रा जथायै जोङो साहा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सिङाव थानाय देउलकुसि बर' बाजारनि बे गोथार बाथौ थानसालिनि लांगोना नैबे फोथाराव जोङो खुंफुंदों। आरो बेबायदिनो मैया जोंहा सानसेनि हाबाफारि बे जानानै थांदों। माखासे बिथिंनि माखासे आयदानि बादायलायनाय, बुलुर बादायलायनाय, माने काबादि हिन्जावसाफोरनि थाखाय थुनलाइ बादायलायनाय, बे माखासे बादायलायनाय हाबाफारिफ्रा मैया थांदों। हारिमु बादायलायनाय, खाम सिफुं बेबायदिनो सेरजा हुनाय आरो बागुरुम्बा मोसानाय बे हाबाफारिफ्रा मैया जानानै थांदों। आरो दिनै नैथि हाबाफारि बायदियै फुंनि आर'ज गाबनाय, लोगोसेनो गौथुमनि फिरफिला बिरहोनाय आरो जोंहा बड'फानि सावगारियाव बा बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, जोङो बे हाबाफारि आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिया जानानै थाङो। आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मैया हरनि समाव थान्दै मेल जोङो जिरायदोंमोन। आरो बे थान्दै मेलाव जोङो गोनांथार माखासे बिथांखिफोर जों आजावनानै फैगौ बोसोराव जों खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जोङो जादों। दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो नायदों, जोंनि जिल्लाया एबसु हिसाबै जोंनि जिल्लाया जोंहा गोरलै, जोङो 3 बोसोरल' जोंहा जादों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा 52 बोसोर बैसोआव जोंहा आगान होबाय। आरो बेबायदियै एबसुआ जिहेथु गावनिनो मोनसे संबिजिर मोनसे थानाय मोनसे आफाद, एबसुआ गावहानो मोनसे मोन्थोर दङ, जोंनि खौसेथि, थामोनथाय आरो जौगाथाय। आरो बे मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा संबिजितनि माने जुरिसडिक्सनाव थानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिया जों खामानि मावगासिनो दङ। दिनै जोङो खौसेथिनि जि मोन्थोर, गिबि जि मोन्थोर खौसेथिनि बाथ्राखौ जोङो जुदि सानोबा, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोना आथिंजों थाबायनानै, साइकेल सालायनानै बिथांमोना बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनो हादोंमोन। नाथाय जों दिनै नायोबा बर'नि गेजेराव, जोंनि समाजाव, जोंनि हारियाव जोंनि माखासे राजखान्थिनि खोथाखौ लानानै सम सम जोंनि गेजेराव बेले बेजे गावस्रालायनायखौ जोङो नुदों। गौथुमफोरनि गेजेरावबो जोंहा तालमिल गैलायै, जों मिलायलायै माखासे थासारिफोरखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दा बेवहाय जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायनो लुबैदों गोख्रों रावजों, जोंनि समाज दानायाव, हारिखौ दाफुंनायाव जों बयबो खौसे जानांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिबायदि माने संग्रामनि गेजेरजों बर' हारिखौ माने खौसे खालामनाय, बेखौ जि मोनसे मोन्थोर बायदि लानानै बिथाङा खामानि मावदों आरो बेबायदिनो खौसे खालामनो हादों। आरो दिनैबो जों जुदि बिथांनि जि गायसनना गालांनाय जि मोनसे माइल खुन्थिया, बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय, बिसिम जों सौहैनांगौबा जोङो बर' हारियाव थांना थानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाया जोङो खौसे जानांगोन। राजखान्थिया थांगोन आरो फैगोन, नाथाय जोंनि हारिया पारमानेन्ट। जों हारिखौ बुहुमाव जों गायसननांगोन, इस्टाब्लिस खालामनांगोन, गेरेमसा हारि दानांगोन। आरो बिनि थाखाय जोंनि समाजनि खामानि मावग्रा, जोंनि हारिनि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरनि गेजेराव जोंहा बुजिलायनाय, जोङो माने खौसेथि, बियो जोंना थानांगोन। आरो साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा खौसेथि, जोङो जाथिनि थाखाय नांगौ जायोबा जों बयबो खौसे जोङो जानो हानांगोन। दिनै बर' हारियाव सिगाङावबो जोंहा जेंना दङ। सिगांनि जेंना, जोङो गोबां माने जेंनाखौ सुस्रांबोनो जोङो नाजाबोदों, माखासेया जोबदों। आरो दिनै जों नैबे मोजां मोनसे गोजोन थासारि जों सौफैदों। दा बिदि होननानै बर' हारियाव जेंनाया जोब्बाय बेबायदि नङा। जेंनाया जाथियाव अरायसम थागोन आरो जेंनाखौ सुस्रांनो खामानि मावनो थाखाय बयबो जोङो ओंखारबोनांगोन। अब्लानासो जोङो गेरेमसा हारिखौ जोङो दाफुंनो जोङो हागोन। दिनै जोङो नायदों जे मोनसे हारिखौ, मोनसे हारिनि जि गेरेमसा हारि दाफुंनायनि जि मोनसे लामा, बे लामाखौ रावबो गुबुन हारिया जोंनो दानस्रांना होनाय नङा। बर' हारियानो जोंनि लामाखौ दानस्रांनानै साफा खालामनानै जों बेजों जोङो आवगायलांनानै गेरेमसा हारि दाफुंनो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो दिनै नैथि जि मोन्थोर एबसुनि माने सार्भाइभेल, दिनै जि माने जोंनि जि थामोनथाय, बे थामोनथायखौ जों हयथ' साननो हागौ, बर'नि राव हारिमु थुनलाइ जोंहा मा होनो मोनसे एस्टाब्लिस जोङो जाबाय। दा बिदि होननानै जों हयथ' माब्लाबा सानफ्लांनो हागौ जे जोंहा जेबो गिनांगौ गैला। नाथाय दिनै जारिमिनाव गोबां माने बेबायदि दङ, माने गोबां माने जाथिनि सम्पतिया मजबुतमोन, नाथाय बेखौ सामलायनो रोङियाव, बेखौ लांनो रोङियाव, बै माने मजबुत सम्पदफ्राबो दिनै गोमालांनानै बै जाथिफ्रा दिनै मोज्लिद जालांनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों।
दिनै सानफ्रोमबो सानफा सानफा जोंनि फिसा फिसा हारिनि रावफोरा दिनै गोमालांगासिनो दङ। दिनै बर' हारिनि रावाबो बेबायदि मोनसे थासारियावनो दिनै थांगासिनो दङ। मानोना जोंनि बर' हारिखौ जोङो फोथांना लाखिनांगौबा जोंनि रावा थांनांगोन, राव फोथांना लाखिनांगौबा जोंनि मिडियामनि स्कुलफ्रा जोंना थांना थानांगोन। दा बै स्कुलफ्रा दिनै जोंहा मा होनदों इनरलमेन्ट गैयैनि थाखाय बा बायदिसिना माखासे जाहोननि थाखाय जोंनि एलपि स्कुलनिफ्राय लानानै एमइ हाइ स्कुलफ्रा जोंहा दिनै गंफा गंफा जोंहा गोमालांनो नागिरदों। दा बेफोरखौ नुयोबा जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा जों गिखांनाय फैयो जे बर' हारिनि जोंनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि माने स्कुलफ्रा जोंहा थैलांगोन नामा? आरो स्कुला थैयोबा बिजोङा गोमागोन नामा? बिजोङा गोमायोबा लासैनो बर' हारिनि जि राव बेयाव जोंहा एफेक्ट जागोन नामा? जों बेखौ दिनै सानफ्लांबाय थादों। दा ओंखायनो बेफोरनि सायाव जोंहा खामानि मावनांगोन। बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानोबा बुहुमाव जोंनि बर' रावखौ जोङो बुहुम दरबाराव जोङो लांनो हानांगोन। आरो बेबायदिनो जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौबो जोङो दिनै माने मजबुतै जोङो दिनै बुहुमाव जोङो एस्टाब्लिश जों खालामनो हानांगोन। जोंनि गुबै दामग्रा दामजु दिनै खाम, सिफुं, जथा, सेरजा, जोंनि गंगोना बे गासैखौबो जोङो दिनै बुहुम दरबाराव जोङो लांनानै दोनहैनो हानांगोन। दिनै जोङो बाख्नायनांगोन थांनाय समनि सरकार, लोगोसेनो जोंनि हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव जोंनि 21टा जोंनि गुबै दामग्रा दामजु, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि जानाय लोंनाय, जोंनि माखासे माने गुबै बेफोरो जोंहा GI टेगिं खालामनानै बेखौ जोङो दिनै गायसननानै दोनदों। दा बेयावनो जोंनि मावनांगौ जोबनाय नङा। दा दिनै बैफोरखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोंनि लाइमोनफ्रा जोंहा बेफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो दायथ' लानांगोन, खामानि मावनांगोन। जोङो साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायदों। आरो राव हारिमु थुनलाइ बियो जुदि थांनानै थायोबासो बर'नि एक्जिस्टेन्सआ थागोन। मानोना जोंनि बर' रावा बा बर' हारिया बयनिख्रुइ बांसिन जोंहा फकास जायो जोंनि हारिमुआव। बे हारिमुनि जोंनि दख'ना, जोंनि गामसा, जोंनि आर'नाइ, जोंनि फास्रा, बे गासिबो जोंनि खाम, सिफुं, जथा, सेरजा बेफोरखौ जों जोथोनै जोङो दोननो हानांगोन। बेफोरखौ जोङो आदोरै लाना थांनानै अराय सम बेखौ जुगामि जों खालामनानै जोङो दोननो हानांगोन। अब्लाना जोङो बर' हारिनि सार्भाइभेल, बर' हारिनि जि माने एक्जिस्टेन्स बियो थागोन। आरो बे AI आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुगाव, दिनै बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव, ग्लबेलाइजेसननि जुगाव दिनै मोनसे हारिया थावरिना थानांगौआ एसेबां गोरलै बाथ्रा नङा। दा बिनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो थांना थानाय बर' फिसाफोरा जों राफोद जालांगोन। नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो दिनै माने कम्पिट खालामनानै, चेलेन्ज खालामनानै जों बर' जाथिखौ जों गायसननो जों नाजानांगोन। दा बिनि उनाव जोंहा मा होनदों जौगानायनि खोथा। दिनैनि जौगानायनि बे थामथि जि एबसुनि मोन्थोर जौगानाय, दा बे जोंनि जि जौगानायनि जि माबाखौ जों जुदि दिनै सुयोबा, जों दिनै नुगोन बर' हारिया दायो जौगाबाय थानाय अबस्थायाव दङ। जों डेभलपिं मोनसे हारि। दा बे हारिया जोङो जुदि दिनै बे डेभलपिंआव जोङो दिनै सिम जों सौहैनांगौब्ला, जौगासारनाय मोनसे जोंहा हारि जानांगौब्ला, बेयाव जों सोलोंथाइ बिथिङाव जों जौगानांगोन। आरो दिनै सोलोंथाइ बिथिं होनना बुङोबा जोङो दिनै नुदों भारतनि इडुकेसन सिस्टेमा जाबाय मार्क बेस। आरो बे सिस्टेमजों जिहेथु जों बर' हारियाबो खाबथा जानाय, दा बे हिसाबै जोंबो दिनै मार्क मोजां लाखिनांगोन। जोंनि गुन गोनां सोलोंथाइफोरखौ जोंनि फरायसाफ्रा जोङो लानांगोन। जोंनि स्कुल कलेजाव जोंना माने फरायनायनि जि मोनसे थासारि बे थानांगोन। जोंनि समाजाव, जोंनि न'खराव फरायनायनि जि मोनसे परिबेस बेफोरखौ जोङो फरायसाफोरनो जों होनो हानांगोन। फरायसाफ्राबो फरायनायाव जोङो इन्टारेस्ट होनो हानांगोन। नाथाय जोंनि लाइमोनफ्रा दिनै खायसे जोंनि लाइमोनफ्रा बांसिनानो खाव पिअ मजाफराव दिनै बांसिन माने गोजोमना थानो नागिरदों। दा बेफोरखौ जोङो गारनानै जोंनि गावनि थांखि दाफुंनायाव जों गोसो होनांगोन। न'खर दानायाव, समाज दानायाव, हारि दानायाव जोङो जोंनि लाइमोनफ्रा जोङो बेवहाय खामानि मावनांगोन। अब्लानासो जोंनि बर' हारिया मोनसे डेभलप हारि हिसाबै जोङो गनायथि मोनगोन। दा बेखायनो आं जोबथारनायाव आङो खावलायगोन जे बुहुमाव माने बर' हारि हिसाबै जों जिहेथु थांनानै दङ, जोङो थांना थानाय बर' फिसाफोरा जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि धोरोम, जोंनि माने मोनफ्रोमबो माने बिथिङाव जोङो जौगानो थाखाय जोङो गोसो होथाबना खामानि मावनांगोन। डेभलपआ जोङो सोलोंथाइयावल' जाबानो जानाय नङा। जोंनि स्पर्ट्स बिथिङावबो, जोंनि गेम्स एन्ड स्पर्ट्सआबो आजिखालि माने मोनसे जिउनि मोनसे केरियारनि अपसन जाबाय। दा जों गेलेनायावबो जों जौगानांगोन। जों फुटबल, भलिबल जियानो जोंना जिखिनि माने इभेन्ट्सफोर दङ, मोनफ्रोमावबो जोङो आवगायनो हानांगोन। जोंनि कालसार बिथिङाव जों जौगानो हानांगोन। जोंनि DIDनो, सुपार डेन्सारनो, नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जिखिनि माखासे कम्पिटिसनफोर जायो, जों बेफोराव जों सौहैनो हानांगोन। एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जोङो आवगायनो हानांगोन। जोङो दिनै नुदों जोंहा माने थोजासे जोंहा IAS अफिसारफोर गैया, IPS अफिसारफोर गैया।
जोंहा APS ACS जोंहा ACS अफिसारफोर जोंहा नांगौ बायदि जों गैया। दा ओंखायनो जोङो बै बिथिङावबो जोङो जौगानो थाखाय जोंनि फरायसाफ्रा LP स्कुलनिफ्राय इउनिभारसिटि लेभेलसिम जायफोर दिनै फरायगासिनो दङ बिथांमोना गोसो होथाबनानै गावजों लोगोसेनो हारि दाफुंनायाव बिथांमोनाबो खामानि मावनांगौ। आं बेखौ दुलाराय बर' फरायसा बा तामुलपुर जिल्लानि जानानै आङो साफ्रोमबो जोंनि फरायसा आरो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरखौ आं खावलायदों गावनि मावनायजों लोगोसेनो जोंनि समाज हारि आरो हादरखौ माने जौगाखांहोनायावबो खामानि मावनो थाखाय आं साफ्रोमबो लाइमोनफोरखौ खावलायबाय।